ग्रुप मोनसेल'खा दा ना ग्रुप मोननै मोसागोन? फाइनाल फुटबल मोननै। दिनैहाय आङो ब्लग खालामनो इन्टारेस्ट मोनाखैमोन, आङो बिनि थाखायनो खालामनायबो जायाखैमोन। ओमफ्राय लोगोफ्रा थिनथाबबाय थानायखाय आङो एसेसो खालामनानै देखायनोसै साननानै बेखौहाय खालामनाय जाबाय। दा नोंथांमोना नायलांबाय थादो माबायदि जायो। एसेबां मोजांथ' जानाय नङा बायदि मोनबाय आङो। जेननाय आरो देरहानायनि ट्रफिखौहाय लानानै फिल्ड गिदिंखांनानै दायो बेयाव दोनफैबाय। कमिटियाव दोनफैनायनि उनावहाय दा गेलेगिरि बिथांमोनखौहाय एसे मा गान मोसागोन सोर? नङा गाना मा जागोन होनदों? औ आंनि आसान होनलायनाया ए दिनैनि बे ग्रुप मोनसेल'खा दा ना ग्रुप मोननै मोसागोन? फाइनाल फुटबल मोननै आलदा आलदा जागोन दे। गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय। नै नाम्बाराव दं जाहैबाय जोंनि निसिमा ब्लक इउपिपिएल कमिटिनि नेहाथारि कालिचरन बसुमतारी सारखौ दान्दिसे सम गसंनानै गावनि सिनायथिखौ होनो थाखाय गुरै खावलायबाय। आखाइ खबना हो बयबो। 3 नाम्बाराव दं जाहैबाय जोंनि डिमासा इउनिट आबसुनि गाहाय नेहाथारि एबा दायो 4 मासनि थाखाय आफादगिरि बिबानाव दोनजानाय जोंनि मान होनो गोनां सार सोमखोर ब्रह्म बिथांखौबो गावनि सिनायथिखौ लानो थाखाय दान्दिसे सम होनाय जाबाय। साबायखर बावनाय थाबाय। निसिमा ब्लकनि 16 नं निसिमा ब्लकनि मानगोनां नेहाथारि इउपिपिएल ब्लकनि आरो लोगोसे जोंनि डिमासा इउनिटनि मानगोनां आफादगिरि बिथांखौबो हामबाय होनो आरो आंजोंनो फैफानो हानाय गोबां दैदेनगिरि नोंथांमोन जोंनि बे हालामनि नोंथांखौ आं बयखौबो हामबाय होनो। आङो फंनैसोल' खावलायनो सानदों मोननैबो टीमनि डेमो क्लाब आरो लोगोसे सुम्बुलुरि गामिनि गेलेग्रा नोंथांमोननिसिम जोङो बयबो मिथियो जोङो खेलाखौ मानो गेलेयो आरो जोङो बर' हिसाबै बर' फिसा हिसाबै जोङो बांसिन जों खेलाखौ मोजां मोनो जाहैबाय जोलुर एबा फुटबल। दा बेनि थाखायनो जोङो मिथियो बयबो मानो जों खेलाखौ गेलेनांगौ बे मोननै जाहोन एबा रिजन बेखौल' आं फोरमायनो सानदों। आं खावलाय बे जोलुर बादायलायनाया जादों 11 स्टार क्लाबनि फोथाराव। दा रायजो राजाफ्रा गोबां नायनो फैलादों नै बिराद मानसि जादों, बिराद पाब्लिक जादों दिनैहाय। सोरबा सोरबा साथा खोबथे लाबाय लाजिनानै गैला। बे जायगाया चिरां जिल्लानि सिङाव गोलैयो आरो पस्ट अफिसा गोलैयो जाहैबाय फाथाबारि। गामियानो जादों गोजोनफुरि ओमफ्राय गयबारि गेजेराव मोननैजों 11 स्टार क्लाब बिथांमोननि दङ। बे 11 स्टार क्लाबनि फोथारावनो खेलाखौ होनाय जादों।
माखासे सायख्लुम नागिरना दङ नै ओरैहाय लाइन आफादगिरि आरो बिथांमोननिनो मावथि जागारदों माथो मानसियाबो दिनैहाय लानो नोंथांमोन आरो लोगोसे मा आं मिथिथ'आ इदिखौ जागायजेननायनिफ्राय दिनै फाइनालसिम औ दे जागोन दे बादायनायखौ मोजां मोनग्रा औ दे रायजो राजा आइ आफा फंबाय बिनानाव नोंथांमोन नोंथांमोननि मा बे र'लै र' फुटबल बादायलायनाया साक्सेसफुल जाहैनाय नङामोन बेनिखायनो नोंथां रायजो राजा आरो फुटबल कमिटिया माने नेरा नेफेरा बे ओनसोलाव जिहेतु फुटबल दैदेननायनो हाजोबो दं नै ओरै हाजो बे जाहैबाय हाजो जाहैबाय हाजोआव जिरायनानै ला मोजां नुयो जों दैदेनजानाय बे खेलायाव नुजाथिफैनो हानाय जोंनिनो गाहाय आलासिजों लोगोसे गोबांथार आलासिफोर सफैदों बिसोरखौ जोंनि 11 स्टार क्लाबनि जानानै बिथां सारमोननिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय फाइनाल खेलाखौ गेलेगोन दैमु भार्सेस सोमलिगुरि बिसोर मोननैनि गेजेराव दिनैनि फाइनाल खेलाया जागोन लोगोसे फाइनाल खेलाखौ दैदेनदों लेफि हिसाबै बिधान हिसाबै फिरुज हाज'वारि लोगोसे रबार्ट नार्जारि गोसोम गोजा गाननाया सोमलिगुरि जाहैबाय ओमफ्राय ओरै बे गोमोहां गाननाया बियो दैमु क्लाबनि जाहैबाय दासो जोजेनदों ओमफ्राय दा नुथों खेलाखौथ' नोंथांमोना एसेबां गोबाव देखायनो हाया बिनि थाखायनो दा जोबनायाव नोंथांमोननो खिन्थाना होनोसै सोर देरहादों सोर जेनदों आरो प्राइजखौ सोर मोनदों बोरमाया बोरै दङ नायनो जेननाया मोनलांगोन नै बे गोसोमा गफ' गोनाङा बियो नै ओमफ्राय नै बे गं गेदे गेदेना देरहानायनिनो नै बे देरहानायनि लोगोफोर खेलाया जोबनो 2 मिनिटल'सै माने 2 मिनिटल' टाइमसै नोंथांमोननो देखायजोबनो हानाय नंले मानो होनोब्ला खेला होनाया एसे लेट जादों प्राइज हरनाय मा हरनाय बेफोरखौ नोंथांमोननो देखायनो हानाय नंले दैमु क्लाबआ दा गलनैयाव देरहाना दङ ओमफ्राय दा सोमलिगुरि गामिया गलसेयाव दायो प्राइजखौथ' दैमु क्लाबआ मोनलांसिगोन आरो नोंथांमोननो आङो देखायनो हानाय नंले देरहानायनि प्राइजखौ दैमु क्लाबआ मोनलांसिगोन आरो जेननायनि प्राइजखौ सोमलिगुरि गामिया मोनलांसिगोन दा प्राइजखौथ' नोंथांमोननो देखायनो थाखाय खोमसिबाय मोनाबाय ओमफ्राय लाइटबो गैया केमेरा मोजां नुनाय नङा बिनि थाखायनो खेबनाय जानाय नंले बिनि थाखायनो आङो नोंथांमोननो खिन्थानानै होखाबाय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै गोजोननाय थाबाय बयनिसिमबो